बेफोर मोनसे समाजारि जेंना आरो बे समाजारि जेंनाखौ जों गावनो बानायनोबो हायो जों फोजोबनोबो हायो गोबाव सम हमना ला बोसोरब्रैसोआ बेखौ जोङो नुवाखैमोन दायो जिहेतु बे जाफिनदों आरो बियो मानो जाफिनदों होननानै बुङोब्ला निश्चय जोंनो लाइ होदों दा बेबायदि खामानिखौ लाइ होनाया बारा थिग नङा मानोना दिनैनि दिनाव जोङो सुबुं सम्पद बानायनांगौ गासै बिथिङावनो जोङो जोंनि फरायसाखौ जोङो सम्पद बानायनांगोन जोंनि न'खरनि जेनोखि सुबुं बिथांमोना माने न'खरनि रांखान्थियाव गोसो होनांगोन फ्राय गासैबो माने खामानि दामानियावसो जों गोसो होनांगौ आरो बेफोरबायदिया जेब्लानाखि जागोन समाजा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगौनि गिनांगौ थायो बेखायनो जों खावलायगोन जायफोर बेफोरखौ थुलुंगा होदों जाहाथे बिथांमोना एसे नोजोर होयो मानोना बेफोरो हारि दानायाव हेंथा जागोन बर' हारिखौ बड'फाया जेरैबायदि बुंदों माने गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा बे गेरेमसा हारि दानायाव बे गोख्रों मोनसे हेंथा जागोन जोंनि राव जोंनि थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि सिनायथि जोंनि थामोनथाखौ जों मुलुगाव गोसारहोनायाव मिथिहोनायाव बेफोरो मोनसे गाज्रि गोहोम खोलैगोन बे बाथ्राखौ जों नुनो मोनो बेखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय गुरैयै खावलायनाय जायफोर बिथांमोना बेखौ लाइ होदों बिथांमोना एसे सानै होयो जाहाथे जि जाबाय बेनिफ्राय लासैनो बेखौ आरोबाव बन्द' खालामफिनो बेखौ जों खावलायदों